दिनै मबाइलाव बोराय नुयोनो ओमफ्राय मोगथाङाव बयबो लानो लुगैयो हाबा जाखांनायबाबो थेवबो आं मेंबायना दिखांनानै आरो लाखै लाखैबो बायगोन I didn't mean that. It's ready for marriage. 어about? 필요. 이나 옆으로 나요. 나 그다 이거 다 나간다. 십자 자우도. एखना दे मेजेमफोरा एसे सेमलां बडिफोरा बडि गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लालायबाय थरायनाय ओंखाम खालाय रोगानायजों माने ओंखाम हामगौ इदि माने जाखांनानै ओंखाम खालायखौ माने जोंहा बाल्थिङाव जमा दोनो नालाय ओमफ्राय जमा दोननानै बारिखैजा गारहैयो नालाय बेफोरबायदि नियम आरो जोंहानि न'आव जमा दोनो बेनिफ्राय बाल्थिंखौ लांनानै माबायाव गारहैबाय आरो बारि उनाव गारहैबाय आरो बेफोरबायदि अबस्था बेनिफ्राय दिनै न'आव बिराद खामानि सोलिगोन लोगोफोर खामानियानो जाहैबाय मैया नोंसोर फेसबुकआव ससे क्लिप नुखादो जानो हागौ इ ससे क्लिपनि आद्राखौ आं दिनै मावनो आखायाव लादो माने दिनै फोजोबगोन आरो मावनानै आङो नै लोगोफोर नै स्टाइलखौ माबायदि नुदों नाय इ डिजाइनखौ माबायदि नुदों नै लोगोफोर हाग्रा होदो आरो आं इयाव हाग्रा दुब्रि होदो नै दुब्रि हाग्रा होदो ओमफ्राय इयाव इथाखौ रेजाबनानै माने लाइन बानायनानै होबाय आरो ओमफ्राय माबायदि स्टाइलखौ माबायदि नुदों इखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नैखैजाबो ओरै फैगोन नैखैजा ओरै स्टेप मोनसे ओरै गोजौ मोनसे हाग्रा थागोन स्टेप ओमफ्राय नैयो ओरै प्लेननि थागोन आरो इ मोनसे स्टेपा प्लेननि थागोन मानो होनबाथाय इ हालौल' जानानै दंना इखिनियाव माने हा खोनायनि टारगेटमोन नालाय इखिनिखौ ओरै माबायै दोन्दोंमोन आरो ओमफ्राय हाखौ खोबाथाय आरोबाव माने जोंहा न'आ आरोबाव गाहायसिनाव थांलायगोन बेनि कारनैनो माने हाखौ खोथ'ला आं इयाव मोनसे डिजाइन स्टेप खालामनानै होनोसै हाग्रानि जाहाथे आइथेंफोर सुबाबो माने इयाव आइथेंफोरखौ सुनो हागोन आरो आरामै बिदि अबस्थायै खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय इखैजाबो ओरैहाय बेनिफ्राय आरो बाव लोगोसेनो गय बिबार ना मा होनो बेखौ नै बिफाङालै नैदिया नै सिनारिखौ माने गायस्लायनानै ओरै खना मेक्सआ ओरैबायदि आइदो ओंखारलांफानानै नै दासो मोनफैदो नुबायना बेनो नै हबे फैयाखै आंजों लाना फै रतन लानोसै हाबना थायो रतन वा मालाय गामियाव सांना दङ नुबाय र' लायना फैनो दं मना लाखिथ' आइदो खारलांफानानै फैनो रोङाखै माने फैयाखै इमान बायदि नुबाय नै बायदायाव गाखोना फैबाय आरो आलि मटरावसो खारनानै दङमोन ओमफ्राय लिंबाबो फैया बाप्पाव इमान गरम सान्दुङा गैयाबाबो माने बोथोरा बिराद गरम आरो बार गैया ओमफ्राय आंनि खामानिया दा एसे कमप्लिट जानो हमगासिनो नैखिनिखौ आङो हा एसे होना होबाय इयाव माने ओरै हालौल' दंमोन नालाय टाइल्सआ खावसेल'मोन नालाय इयाव हाखिनिखौ होना होबाय ओमफ्राय ओरैहाय लाइनसे दंबावो नै इथाखौ लाइनसे गायबानो जासिगोन आरो आंना खामानिया दा इयाव हाखौ होबाय ओमफ्राय दै बाङाय होनानै हाग्राखौ लायनानै फिल्डआव लायनांगोन हाग्रा मोजां बासिनानै फिल्डआव जावखुनानै लायनांगोन ओरै गांलाब जावखुनांगोन आरो नङाबाथ' जानाय नङा इयाव दा लायगोन आङो लायनायखौ खोन्थागोन आं नोंसोरनो दा आङो नै हाखौ होनानै लाबाय ओमफ्राय नैखिजा आलासि फैदो नै जोंहा आब' मोनफैदो नानिमोन हबाय साब्रो जाबाय मिक्सा मोनजाबायानो नै मिस्टि सं आलासि मिथि नङा लाल साहा गाइखेर गैया दिनै हाग्राखौ आं प्लेनै जावखुनानै गारबोदो जायगायावनो फिल्डआवनो ओमफ्राय दा आंथ' रायनाखौ लोगो लाफैगासिनो ओमफ्राय नै बोरै साखि खुमानाय मिथिबाय मानसि गैयाबा नै खना थाना साखि खुमानो जुजिबाय थायो मिथिबाय नै बाप्पावै ओमफ्राय आं दहायनिफ्राय गाबफ्रावबाय दं नोंखौ हाग्रा लायनोसै होननानै खामानियानो जोबाखै आंना भगबान ओंख्रि मोनसे संनायल'आवनो एसे गोबाव मिथिगोना ओंख्रियाबो नै सबनि माबाल' नै निरामिसबाव दिनै ओंख्रिया मिथिगौ नै बे खाला दालिल' संनायावनो एसे गोबाव मानसिया बबेयाव मोननै मोनथाम ओंख्रि संखो बबेयाव मोननै मोनथाम ओंख्रि संखोलाय बबाव संजोब्बाय नामा भेन्दि फ्राय आइया नंमारगौथारो बेलाय मा थांजोब्बायमोन एसे गोथाव बुस्थु गोलैबा बोरै जागोन पनिर आलु लोगोफोर पनिर आलु वाव संमारगोन दा सिरि संखांबाय दंबाय ओमफ्राय नै लोगोसे नैखिजा ना दं इखियो नाखौ दिनै मोनजाथ'ला दिनैथ' माबामोन मंगलबार दिनै मंगलबार ओमफ्राय नानि बिमा आब'नोदो
संनानैसो आरो इ मोननै इखो माने मानै संनै एवनानैसो बे थौ हाग्रालायनो थांसै मिथिबाय आलासिया फैबाय थाया ओमफ्राय ओंखायनो संना जानोसै सोरबा सोरबा मंगलबारावनो सारायाव एवबाय ओरैबो होनहरनो हागोन ना दा फैबाय थाया नालाय थेवबो जोङो बे मोनजानाय मोनजायैया भगबाना संनाया एख' नङा संनाया एख' भगबाना नङा रावखौबो जानाङा होनना खिथायाखै जोंसो जेनेबा जिब जुन्थु बुस्थुखौ मोनजाया मंगलबार बारायाव जानो मोना होननानै जाया थौ ओमफ्राय हाग्राखौ लायनोसै थौ हाग्राखौ खामानि जोबाखै लिंनायाव गरमनि दिन फैलायबाय लोगोफोरनो थिङा এনেকুৱা गुदुं जायोनो थिखिनियाव नांखायोनो थरायनाय इयाव ओंखाम ओंख्रि संबाय थानांगौ आरो एख'ना दे मेजेमफोरा एसे सेमलां बडिफोरा बडि मानसिया हाबनानै मा जादो ट्रेकिं खालामै हामजोबदों नामा शिलंआव ट्रेकिं खालामनानै बेसे मा जादो हामजोबदोंलाय फाइनालि ओंख्रिया मोनलाय जागा गैया दोन बेयावनो हे भगबान এনেকুৱা गरम दाना आं हाग्राखौ लायना फैनोसै फायथरना फै हाग्राखौ लायथारनोसै फिल्डआव बेयाव नाखौ दा होबाय थानांगोन दे हाग्राखौ लायग्रोनि माला फैगोन टाइम जाबाय गावनि मावनायखौ दिन्थिनो लुगैनानै आंखौ खिथौ लानानै फैबाय आरो नै गांगा टप्पाया इयाव माने हाग्रा लांनो थाखाय हाग्राखौ जावनानै दोनदो नै लाथाबनो नै ओमफ्राय आंखौ लानानै फैथारबाय आरोना ओमफ्राय आंबो फैबाय मस्थ' नानिनो ना बारलि एवहांदो आङो ना बारलियानो मोनस्लाबाखै ओमफ्राय आब'आ आरो सकआव थांदो आरोना इदिनो माबा क्रिम लायनो थांदो नै गावसा बिजावजालिनो ओमफ्राय ना नै जों गामिनि फिल्डआव जोङो हाबहैनोसै दायो इयाव इदि लादाब माबाना दोनदों ओमफ्राय बोरै बाया इयो कारपेट रखमसो दं बायस'बायानो नै हाया गोरान खेलाखौ दिखांदो दे गावनि मावनायखौ खिथिनो लुबैनासो लाबोथारदो इयो खिथियाखै मावनायालाय मावदो आरो मावबायानो दं मानसिया हाग्रा बारिसो खालामनो सानखोना माखो गांगा टप्पाया मिथिनो रोंला आरो न'खौनो हाग्रा बारिसो खालामनो नागिरबाय नै लुवारा जेव जाजोबाबानो जाबाय दे दैज्लां बोथोराव संख्रि सारखानांगोन अबे माथो बुरजाथार मावबा हायि खामानियानो गैयालै मावैखायसो इफोरबायदि मावैखायसो दोखो खामानिफोरा रोनो जाजोबना थायो सायाव सा जाबसिनलायनानै जेव जालायना थायो खामानिया ओमफ्राय मावबाथाय माने कमप्लिट बुंनो नाङा आरो इयाव एख' अपसनानो गैया फुंनिफ्राय माने मावनानै माने ओरैबायदि आरोना नै आराम जागोन इयो उनाव आराम जागोन ओइले एसे बुरजा जावदो एसे बुरजा हाग्राया दे फिथा थेलासो जाखाबाय नै बेफोर माखासे जावलांजोबदों आं ओरै थेवबो आं मेंबायना दिखांनानै आरो लाखैबो बायगोन बायबाथाय आरो गेलेजोबगोन ना लाखैथ' माने नै फिल्डआवनो जोंनि फिल्डआवनो दङ आरो ओरै बासि जावनांगोन नङाबा बेलेग हाग्रायाव थादेरनायबो दङ बोनायाखै नामा बेखिनिखौनो पाम गैया सन्थेलाया थेलासो जाखाबायनो थोखासिगोन इखो आंनो थौ दुम दुम गायबायानो जोंहा नै Oh my god, this is beautiful grassland. जा माने न'खौनो ग्रासलेन्ड बानायजोबनोसै आरोना ओरैबादि जोंहा साजायनो थाखाय रेडि जाबाय ओरैहाय इथा माखाखौ गायबाय आरो कमप्लिटलि मैया पार्सेलाव गायनानै दोन्दोंमोन नै बियो जाबाय मैयानि गायनाय उनाव माने बरियासे रोदोमबाथाय मोजां जागोन मैयानो जोबगौमोन आरो मैया आलासि फैबाय आरोना खबर होनो एसे खारजोनि बेवहायनो माने एसे बेस्थ' जानानै गायनो मोनासै ओमफ्राय दा नै पुरा हुख्लायनानै लाबोजोब्बाय नै जावख'नानै आयै मानो इदि अन्थाव बाथाव बुलु हा बिदिनो हाया आरोना बे अन्थावथाव मानसियानो ओंखायनो बयबो फसायो बिदिनो मबाइलाव बोराय नुयोनो ओमफ्राय मोगथाङाव बयबो लानो लुगैयो हाबा जाखांनायबाबो बिहारै फैनोबा फैनो हागोन ना टप्पा लाबो जागोन एसे वेलकाम होनलायथारदो बियारै लानायाव जेना इबो
बिहारै लाग्रा बिहारै लाग्रा माखा गायजोबनोसै आरोना नै जोंहाय संनाय खावनायनि रेडि ओजोंहाय ना एवरबाय नै आङो ओमफ्राय ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय जों पनिर आलु ओमफ्राय भिन्दि भाजा आरो बैथिंजाय ओंख्रि जाननानै होजोबबाय फाइनालि दायो मोननायनि लामायाव दायो आं नाखौ एसे आब'मोननोल' एवनानै होनोसै आरो बाजैमोननोल' जोंहा जालायला एसे जानो गारदो जोंहा लोगोफोर जाखां लोंखां दायो इन ममेन्टआव माने फाइनालि कमप्लिटआनो जासिगोन आरो absolutely complete finally guys finally गाङाथ' फैया गायजोब्बाय नै गाइसमोन नोंथांमोना नुनो हागोन बेवहाय समायना रमायना ग्रासलेन्ड बानायनो नागिरनाय I didn't mean that. It's already for medicine. Hit can I didn't like it? I didn't mean that. It's already for medicine. I'm already accepted.